Happy Diwali guys, Diwali ni Gaswinisimbw mane mwjang hamlainai jasi horbai. Da nei mane monayaw mane alari bati sawno takai finally mane sob mane थियारि जाजोबबाय आरो ना थालिर बिफां गायबाय गन दोबाय निफ्राय बिबारबो होबाय निफ्राय गाहायाव एसेमान साजायबाय आरो ना लोगोफोर गासैनिसिमबो माने दिवालीनि गोजोन हामलायनाय जासिहरबाय आरो ना जाहाथे दिवालीनि सानाव गासैनिबो माने जिउआ आलो गोजोनै थाङो आरो बमा गावनायफोराव जाहाथे माने खैफोद आरो निदानफोरा माने जाया आरो ना जों गासैनिबो गेजेराव आलो गोजोनै माने बिमा कालिखौ माने सिबिनानै आगारनो हायो बेखौनो माने बिमा कालिनियाव माने आरज गाबनाय थाबाय आरो ना लोगोफोर गासैनिसिमबो स' बिदिब्ला बेखिनिखौ नोंथांमोननिसिम दिवालीनि जानानै दा माने गासैनिसिमबो माने मोजां बोर हामलायनानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो ना बिदिब्ला लोगोफोर थेंक इउ स' माच हेपि दिवाली गासैनिबो साना मोजाङै मोजां थाङो love you all thank you so much guys so लोगोफोर फाइनाली जों दा माने ऐसा लगा मेरा मजाक भिडिअ सासे जोंना मा होनो इखो मिनिगासिनो दं आरो ना आंनि माने ब्लग लानायखौ बिथांखौ दा नै मोजाङै नुवाखै आरो ना बिथाङाबो एक्टर बायदि नुयो नुनायाव हाबा जायाखै दे आरो ना बिथाङाबो स' जियानो जादों लोगोफोर आं दा माने नै माने आलारि बाथि सावबाय आरो ना नै बिमा कालिनि मुङाव स' बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव एसे देखायबाय स' बेखौनो आसा खालामो आरो ना दिनै माने बयनिसिमबो माने हेपि दिवाली आरो ना गोजोन मोनाबिलि A few moments later आलारि बाथि लोगोफोर आलारि बाथि सावनायखौ माने जागायजेनबाय आरो ना नै जानो हागौ नोंथांमोननि गामियावबो बेफोरबायदि माने गोथार आलारि बाथिखौ सावदों आरो ना जोंहानि माने मादै आरो ना नै आलारि बाथि माने फोजोंनाय जाबाय आरो ना बिमा कालिनि मुङाव बेखिनियानो गाइस बोरै नोंथांमोननि जायगायाव बोरै माने बिमा कालिखौ फालिदों नोंथांमोना अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबाव नैबेजोंबो नाहर लोगोफोर दिनैनि दिनावथ' आरो गासिबो माने न'खर न'खर आलारि बाथि सावजोबो नालाय गाव गावनि लामायावहाय बेजों नुहुरदो आरो ना नै नै बयबो माने ख्रि ख्रि लाइटखौ नुदों नोंथांमोना नै बयबो माने गावबा गावनि लामायाव दिनैनि सानाव माने आलारि बाथि सावो आरो ना लोगोफोर फोजोङो बे जाबाय जोंनि गामिनि आरो ना नोंथांमोननि जायगायावबो माने फोजोंनो जानो हागौ नैबे साइडजोंबो आरो ना एकदम माने ख्रि ख्रि लाइटजोंनो नुहुरदों नोंथांमोना नै